ว้าวजोगां ओरै लानानै भिडिअ खालामनाय जायो। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ मिथिबाय जानो हागौ टाइटेल आरो थाम्बनेलसआव नायनानै। दायो आङो लाबाय जाहैबाय आइफन गोदान। नंगौ नामा? नोंथांमोननि सिगाङावहाय आनबक्सिं खालामनानै देखायनोसै आरो दा लास्टआवहाय बेसेबां लादों बेखौबो प्राइसखौबो नोंथांमोननो खिन्थागोन। एकदमबारे गोदान दै। बेनो जाबाय दा बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय आनबक्सिं खालामनानै देखायगोन। नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ। नै नायखा आपुल आइफन नै फुरा गोदान निउ। ओमफ्राय बेखौहाय दहाय दखानाव खुलिनानै नायग्रोनाय जाबाय। माने इरिं बक्सआव सोनानैल' दा नोंथांमोननि सिगाङाव आं खेवनानै देखायगोन। दा सिगाङावहाय खेवनानैहाय नायग्रोखाबाय दहायनि दखानाव। बिनि स्टिकाराबो नै दहाय दखानाव खेवनानै नायग्रोबाय। नङाब्ला नोंथांमोना सानगोनलाय सेकेन्ड हेन्ड फन लादों होननानैहाय। बिनिखायनो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो गोनां जाबाय। बे जाबाय ओरैमोन जाहैबाय। बोखाबाय दहायनो दखानावहाय नायग्रोखाबाय नालाय बेखौ दोनथ'बाय। अब्ला मबाइलखौ एसे लासै बयननांगोन। गबाय नुजाजेनबाय। दिन्थिथ'वालै र' बेखौ दोनथ'नांगौ। ओमफ्राय बेयो जाबाय आपेल आइफननि मेनु। ओमफ्राय बेयावहाय खालि मोनगोन नोङो चार्जार केबोल। चार्जारबो मोनबावा नै बे मेनु आइफननि। बे दोनथ'बाय खबा। ओमफ्राय दानिया दासो जोंलायबाय नै। अन खालामना दोनखाबाय मबाइलखौबो जोंलायबाय। ओरै नायदो। ओमफ्राय केमेराखौ अन खालामनानै वाव जोगां नै ओरै लानानै भिडिअ खालामनाय जागोन। नुबाय नोंथांमोना माबायदि नुदों स्क्रिनाव आइफननि स्क्रिनाव। ओरैल' जासिगोन भिडिअ खेबनाया। हेल' रायजोफोर खुलुमबाय होननानैहाय। दा मबाइला एसे लिरदो गिलिरनानो। बेलाबो 300 ग्राम बा 250 ग्रामसो जागोनदां। दा लकआव दङ। आइफन होनबाथाय बिराद नायनो समायनालै। मबाइलाबो लानो मोजां। सिख्लाफ्राथ' फाग्लि जाखायो नुब्लानो। सोरबाथ' बे आइफननि फाग्ला जायो। गावनि किडनिखौनो फाननानैहाय बायनो नागिरलायो आइफन मबाइलखौहाय सोरबा। दाहाय आङो नोंथांमोननो बुंदोंमोन आं बायदों होननानैहाय। नाथाय बे फना आंनि नङा। आंनि लोगोनिसो। बा बे बेसेबां लादों आं बेखौबो मिथिया। बेनावसो सोंना नायनांगोन। ओरै फैद' बेसेबां लादोंमोन खोन्थाफैद' आइफना। मा होनबावनांगौ जाखो? आइफन दैनायलानो लानो मोनदों बायदि मोनखायो। हयथ' सोरबा लक जानानै दङ जानो हागौ बे भिडिअ नायग्रा रायजो राजाफ्रा। नै आइफन मालिकआ फुरानाखौ हैनानै गोदान लाबोबाय बिथाङा। ओमफ्राय माबायदि कन्डिसनाव लाबोखो? एक्सचेन्ज खालामदों थारमाने। सोलायदों औ। गोजामखौ हैनानै गोदानखौ लाबोदो आरोखि ना। ओमफ्राय बेसेबां होदेरनांखो? होदेरनाया 2500 होदेरनांगोन। 2500 होदेरनानैहाय मोनबोबाय। औ। बे जाबाय आइफन 14 प्लास। औ। 2500 होदेरना। ओमफ्राय बे माबा दं नामा? माया? फाइनान्स दं?
औ फाइनान्सआवसो EMI हाब जोंफोर EMI आवसो लानाय जादों EMI आवसो लानायनि EMI आवसो लादों लायफोर EMI आवसो लादोंनो बिथाङाबो केस लानो हायाखै ओमफ्राय बेजों बानायगोन जाहैबाय बिथाङा इउटुब भिडिअ बेजों बानायनोसै नोंथांमोना देखायनोसै दा बिथांनिबो हानायखिनिखौ इउटुब चेनेल दङ औ CD ब्लग होननानैहाय नोंथांमोना सार्च खालामब्ला मोनगोन CD आङो ब्लग बेयाव टाइटेलावबो आं टेग खालामना होदों बेयाव क्लिक थुब्ला नोंथांमोना बिनि चेनेलाव डाइरेक्ट थांगोन नायहैब्लानो जाबाय ओमफ्राय मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै फैदो थुला थुलिना भिडिअखौ नोंथांमोननो क्वालिटि देखायनो थाखायनो नैबेखौहाय EMI आवब्लाबो फुरानाखौ होनानै गोदान लाना फैबाय बिथाङा औ दा मोजां मोजां भिडिअ फैबाय थासिगोन लागातार ना आं केमेराखौ एसे चेक खालामबावनि जिर' होला माबा जाबाय वाइड एंगेल एसे गोजानाव नुगोन मानसिखौ गिदिरबाय ओरै देखायबाय उननिखौ ओरैबा फिदिंबाय ओरैबा फिदिंबाय नोंथांमोना बिराद मोजां कुवालिटिनि भिडिअ नुनो मोनसिगोन बिथांनि चेनेलावहाय बिथाङा ब्लग होबाय थायो थांनानैहाय चेक खालामहैदो भिडिअ खालामनायबाय आइफन गोदानजों नै बिराद लाइक नुदों बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ नोंसोरखौ एसे प्रेंक खालामनाय जाबाय सिगाङावहाय दाथ' फुरा मिथिबाय गोजोनबायबो जानो हागौ भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोना जुदि नायफैदोंब्ला बिथांनिखौबो चेक खालामहैनो दाबाव साबस्क्राइब खालामहैनो दाबाव दा आं नोंथांमोननो खिन्थानानै होबाय दाख्लैबो खिन्थादोंमोन सोरबा सोरबा नायहैयाखै बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बेयावनो बिदाय लाबाय माबा बुंनो गोसो दङ बुंनो माने माथो बुंनो ना गावजों गाव जेनेबा सापर्ट होज्लायोब्ला ना जौगालांगोन नामा थ' थांनानै सापर्ट खालामदो आंबो इन्ट्रेस्ट दं खुसिजों माने नोंथांमोननि सापर्टखौ मोननानै आंबो आगानसे आगानै जौगालांनो हानाय बायदि आरो